Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा फाइनाली मेट्रिक फाइनाल आरो लोगोसे एचएस फाइनाल रिजल्ट माब्ला मोनगोन गोबां कमेन्ट्स एन्ड कुइसन सो बिनि सायाव माखासे डेट एक्सपेक्टेड फैदों एन्ड बिनिफ्राय एफएमएल लेटार राननाय हाबाफारि नोंथांमोननि डेट ओंखारबाय आरो लोगोसे जयनिं डेट आरो लोगोसे नोंथांमोननि गोदान भेकेन्सि जुलाइनिफ्राय सो लोगोफोर गोबाव खालामा जाय नोंथांमोना आंनि Bodo Info YouTube चेनेलाव गोदान सो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि लेटेस्ट आपडेट मोननो आरो लोगोसे इनफरमेशन मोनबाय थानो सो बिदिब्ला जों थांनो अफिसियेल वेबसाइटआव एचएस फाइनाल रिजल्ट जों माब्रै नायगोन आरो जों बबेयाव नायगोन बिनि सायाव सो नोंथांमोना नायखादो एन्ड बिनिफ्राय एक्टिभ जानाय लोगो लोगो लिंकआ सो नोंथांमोनाहाय नायनो हासिगोन दा फार्स्टआव जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बे जाबाय एसेक ओके सो नोंथांमोना होनांगोन asec.assam.gov.in एन्ड बेयाव बेबायदि होनाय लोगो लोगो अफिसियेल वेबसाइटआव सो नोंथांमोना फैनो हागोन जायनोखि एग्जाम होना दोनदों एचएस फाइनाल रिजल्ट सो नोंथांमोना दायो मोनथ'वाखै दिनै होगोन ना होआ गोबां कमेन्ट्स सो दिनै होनाय नङा मानोना लास्ट उइक मेआवसो बुंदों अब्ला लास्ट उइक मेआ माब्ला जागोन सो बिनि सायाव आपडेट जों हमना लानो हायो दा हमना ला थांनाय बाराव 26 जुनावसो होदोंमोन ओके बाट बेखौ जोंनो नांला देग्लाय जों गोदान आपडेट लागोन बेनो जाबाय जोंहा लास्ट उइक मे सो लास्ट उइक मेआव होगोन देन बिनि सिगां जों मोनसे मिथिनांगोन जे जोंहा 26 मेआवहाय सो नोंथांमोना एफएमएल लेटार मोनगोन एसएलआरसि ओके एन्ड अब्ला एचएसएलसि एचएस फाइनाल रिजल्टआ दायो होग्रोनाय नङा ओके बेखौ मिथिखाबाय मानोना 45,000 भेकेन्सिनि फाइनाल एफएमएल लेटारखौ होनो थांगासिनो दङ 26 मेआव सो बेखायनो नोंथांमोनाहाय नैबे 45,000 भेकेन्सि जायनोखि फार्स्ट रानाव दङमोन आसाम पुलिसखौ लानानै बा ADRE जायखिजाया 26 मेआव गासैबो मोनजोबसिगोन आरो बबेयाव मोनगोननो जायगाया नोंथांमोना फैबाय बेनो जाबाय कानापारा भेटेनारि फिल्डआव ग्राउन्डआवहाय नोंथांमोना मोनगोन 26 मेआव अके कानापारायाव थ' नोंथांमोना लकेलिटिया सिटिया कानापारायाव नोंथांमोननि जायगाया कानापारा भेटेनारि ग्राउन्डआवहाय स' नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 26 मेआव गासैबो थांनानै स' नोंथांमोना लायनांगोन आरो बेयाव फैगोन अमित शाह फैगोन हम मिनिस्टार फैगोन आरो बिथांनि आखाइनिफ्राय राननाय जागोन अब्ला स' नोंथांमोना 27 निफ्राय 13 नि गेजेराव एचएस फाइनाल रिजल्ट आरो मेट्रिकनि रिजल्टखौहाय डेटखौ हमना लानो हायो मानोना निउसआ बुंखादों हमना ला लास्ट उइक मेआवहाय मोनगोन होननानै माने मेनि जोबनायथिं अब्ला 27 निफ्राय 13 नि गेजेराव एचएस फाइनाल रिजल्ट स' नोंथांमोना मोनगोन बाथ्रा जाबाय एचएसखौ होग्रोगोन ना HSLC होग्रोगोन बेसो क्लियार जायाखै नाथाय बे थाबैनो अफिसियेलि एनाउन्स जासिगोन सेबानिफ्राय एसेकनिफ्राय अब्लानो नोंथांमोनाहाय मोननो हासिगोन दा अफिसियेल वेबसाइटआ बेनो आरो जायनोखि एचएस फाइनाल होगोन एसेक नोंथांमोना बेयाव फैनांगोन एसेकआव नोंथांमोना फैगोन आरो जेब्ला अफिसियेल वेबसाइटआ गासैबो एनाउन्स जागोन अब्ला आं नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाना फैगोन स' बेनिफ्राय सेबानिखौ बोरै नायगोन जास्ट नोंथांमोना sebaonline.org लिरदो आरो बेयाव स' नोंथांमोना दायो नै ADREनि माखासे आपडेट मोनदों बे थाबैनो बेखौहाय बोखारसिगोन एन्ड बेनिफ्राय ग्रेड 3 ग्रेड 4 एफएमएल लेटार राननाय लोगो लोगो बेखौ बोखारसिगोन आरो अफिसियेल वेबसाइटआव थांनोबा गाहायाव फैनांगोन बेनो जाबाय क्लिक हियार टु गो टु द अफिसियेल वेबसाइट अफ सेबा बेयाव खनसे क्लिक खालामदो एन्ड खालामनाय लोगो लोगोनो जोंहा मेट्रिक फाइनाल रिजल्टआ रिलिज जाबा बेयावनो नोंथांमोना मोनगोन अके स' बे वेबसाइटआव मोनगोन अफिसियेल नटिस दासिमबो क्लियार खालामाखै दा बेनो नोंथांमोना लास्ट उइक अफ मे होननाय लोगो लोगो मेनि जोबनायनि डेटजों मोनगोन 27 निफ्राय 13 नि गेजेराव रिजल्टआ आउट जागोन स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट जायनोखि एग्जाम होना दोनदों स' नोंथांमोना आंनि भिडिअ नायबाय थानो हागोन जेब्ला अफिसियेल आपडेट फैयो आं नोंथांमोननि फिन खनसेबाव भिडिअ लाना फैगोन एन्ड बेनिफ्राय जयनिं डेट होनोबा 1 निफ्राय 15 जुननि गेजेराव नोंथांमोना जानांगोन आरो 15 जुननि गेजेराव जायाबा साबेसे पेन्डिं थाखोबा साबेसे जयनिं खालामासै बे रिपर्ट ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय जुलाइ दाननिफ्राय गोदान साख्रि हमना ला 7 आवहाय हमना ला 3 जयनिं जायासै लाइक बेबायदि एग्जाम्पल स' बेनोमोन दिनैनि मोनसे आपडेट